जोसा मोदोमदों नै रोंखागोन नालाय नै बियो जोंहानि बिखुनजो ओमफ्राय बिसासेया बिजावजालि नै जोलायलायोबोनो आं संनो रोंफेरा मालायनि संनायखौ जायो आरोना प्लास्टिक लानानै बिगोन जोंहा बिमा फिसाला सानैजों गाबोन समफोर फिथा लावदुम देलायगोन रोङा होननानै मिथिखायो आरोना आंखौ ओमफ्राय नै इसोरसो रोंगो आरो गवालपारा ना खाथियाव थांब्रा फन्टि खाथियाव थांनायसो फिसाया नगावनि सानजारै नुफेराखैमोननो नै दिनैसो नुदोंनो गवालपारा हिन्जावफोरनि नै जोंहानि बिखुनजो बाजै बाय बाजै होनफ्लांलायदो जोलायलायोनो नै ए जोलायलायोबो जाबा गोलैयोनो मा फिथा सावगोन बेखौलाय माबा लारु एन्थाब होनो थाव फिथाबो होनो एन्थाबबो होनो सिथावबो होनो फिथा लावदुमखौ देथ'वाखै फिथा लावदुमा मानि जोसानि ना माथानि जोसानिबो दं माइब्रानिबो दं माइब्राखौ फिथा लावदुम जाजायो जानो सिथाव जुगोनसो माथो बेलाय माइब्रा जोसा फन्टि माबायदि नुदों नोंलाय नायनाय आबैमोननि देनायखौ हो नै मावजि मालाय देनायखौ जि जाखानाय बायदि मोजां नुयो आरोना ओमफ्राय निजि देबासो आं थोनो गलिजोब्बाय माथो आलाय सिलायसो खाख्लारिया बाथौ खुलुमसोदो बाथौखौ इखौ इथिंजायनि हेंग्राखौ गैयिखौ लांदां मादिबा नुदों जाबाबालाय गनफोरखौ जि नायदो सायाव नायलाय ओइथिं लाबोना नाय ओरै नायहोनाया नोरै मा खालामदो जादों दां मा खालामदो बाबु आबैमोना बाबा फेसबुकआव लोगोफोरा सोरबा दमासिनि फिथा सौनायनि मेथाइ रोजाबदो होननानै बुंदों आरो